कमेन्ट खालामदो नोंथांमोन। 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 सोर सोर फैदों अन्नानै कमेन्ट खालामदो। सोर सोर फैदों अन्नानै कमेन्ट खालामदो। लाइक करो मेरे कमेंट। लाइक करो मेरे कमेंट। लाइक करो मेरे कमेंट। माने बिदि डाबल डाबल खोनायोबा आंना लोगोफोर। मेरे कमेंट। माने बिदि डाबल डाबल खोनायोबा आंना लोगोफोर। मेरे कमेंट। माने बिदि डाबल डाबल खोनायोबा आंना लोगोफोर। मेरे कमेंट। माने बिदि डाबल डाबल खोनायोबा आंना लोगोफोर। मेरे कमेंट। माने बिदि डाबल डाबल खोनायोबा आंना लोगोफोर। बिदि डाबल डाबल खोनायोबा आंना लोगोफोर। सोर सोर दङ कमेन्ट खालामदोब्रा। 142 दोङो लोगोफोरा मानो कमेन्ट खालामाखै आंजोंलाय। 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 142 लाइक खालामदो लोगोफोर, लाइक खालामदो। अन्नानै लाइक होलां। खालामदो। आंनि लाइभ स्ट्रिमाव फैबाय जेला अन्नानै लाइक खालामदो। आंनि लाइभ स्ट्रिमाव फैबाय जेला अन्नानै लाइक होलां।
Mr. Ramsarangboro, please pick. Mr. Ramsarangboro, please pick. Mr. Ramsarangboro, please pick. रावबो कमेन्ट खालामा नामा आंदोलाय रावबोआनो रायज्लाया माथो मानो बिदि रादामोन रावबो कमेन्ट खालामा नामा आंदोलाय रावबोआनो रायज्लाया माथो मानो बिदि रादामोन रावबो कमेन्ट खालामा नामा आंदोलाय रावबोआनो रायज्लाया माथो मानो बिदि रादामोन रावबो कमेन्ट खालामा नामा आंदोलाय रावबोआनो रायज्लाया माथो मानो बिदि रादामोन रावबो कमेन्ट खालामा नामा आंदोलाय रावबोआनो रायज्लाया माथो मानो बिदि रादामोन रावबो कमेन्ट खालामा नामा आंदोलाय
पकेटाव थांगोन तितया पकेटाव थांगोन तितया पकेटाव थांगोन तितया पकेटाव थांगोन तितया Mr. Mr.
नोंथांमोना रावबो फैलाबा कमेन्ट खालामलालियाबा नोंथांमोना रावबो दोननोसै फैलाबा आङो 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 कमेन्ट खालामलालियाबा दोननोसै आङो दोननोसै आङो अके लोगोफोर आरो आङो दायो गोबाव सम थाबावलिया आरो 5 मिनिटसो थाबावनोसै आरोना गोबाव सम थाबावलिया आरो 5 आरो मिनिटसो आङो थाबावनोसै दायो आरोना गोबाव सम थाबावलिया आरो 5 आरो मिनिटसो आङो थाबावनोसै दायो आरोना गोबाव सम थाबाव डिउटि थांनो सम जासिगोन आरोना ओमफ्राय आं आरो बांद्राय गोबाव थाबावलिया डिउटि थांनो सम गाज्रि दा जासिगोन मोनसे आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो कमेन्टबो खालामासै आरोना अके बाय बिदिब्ला लोगोफोर उनावहाय लोगो मोनफ्लेंगोन अके बाय बिदिब्ला लोगोफोर उनावहाय लोगो मोनफ्लेंगोन अके बाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना उनावहाय जायफ्रानोखि लोगो आंनि मोनफ्लेंगोन चेनेलावहाय गोदान बिथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब नोंथांमोना खालामदो आरोना जायफ्रानोखि आंनि चेनेलाव बाय बाय